आलासियानो माबा ओंख्रि आरि संनो नागिरबाय थायो। हाय लोगोफोर, जों दायो नै सुप्रियामोननिफ्राय फैबाय आरो ओमफ्राय न'आव थांगासिनो। दिनै सुप्रिया जोंनाव आलासि जाहैनो थांगोन दा गाबा गोसोखांनानै बिमाखौ हर थाफेराखै जोंनाव दिनैसो फार्स्ट थागोन। ओमफ्राय नै जि समायना जालायबाय जायगाया। लामायाव फैनानैसो भिडिअ बानायफैबाय जोंहा। र' दैबाना जाहांलायबा नै दाखालि जि अखा हाबायना दैया एसे लोमहां जालायबाय आरो हा दिनै सालायनानै जानानै जि समायना नुदों। बैथिं थांलाय थाबायबोलाय बैनिफ्राय थाबायबो थांखामा बैनिफ्राय थाबायबोदो दे। आं दाखालि खानाय बायदि जाबाय बांद्राय गोजानद्राय फैदो। दाखालि बायदि आं बानायनाय बायदि ओरै बाजु खारबो जल्दि मानसि फैसिगोनहाय थांनांला एकदम गोजान दा बिदि नंला गारि फैसिगारगौहाय र' होनबाबो नामखौ खेबहरब्रा। बेलासिनि थान्दा जि आराम बार नांदों गुसुनो। दै नै साइकेलसो जोंना थांसैलाय पेदेल मारि मारि। सालायगोन जेबो थाबोखायाखै दा दाखालि जि अखा हानाया नै दै लोमदोंआनो एसे सोनाबथिं नामा लोमदों दां। दै लोमहां जाजोब्बाय। जों दायो थांबाय थानोसै न'आव। हाय बल' जों दिनै मारै थांलायदों माने आं दिनै नोंहा खालपारा बानायगोनांसो लामाया। आं गिदिरथिंसो फैनो फै गारि फैसायाखै जल्दि फैदो माबार फैदो खारबो एव लाबोसै जोंहा थाइजौ जानोसै दहाय आबौमोननिफ्राय लाबोनाय नै जि गोजा गोजाखा। नै बे एम्बु बेदर बेहाय एम्बु बेदर दङ। ओमफ्राय नैबे बानलु सामब्राम ओमफ्राय नैबे अन्थाइ बाजाब। बे एम्बुआ दादि हमहैनाय र' दा आङो थाइजौ जानोसै। थाइजौ आं दायो थाइजौ संसै। थाइजौ जानोसै नै दहाय हानाया। जा गोदै नंगौना नङा? गोदै। आमाइमोननि लाबोनाय थाइजौ हानानै जाबाय। जानो लुबैथारबायनो। लाबोदो आंबो जानोसै। आंबो जानायथारनोसैहाय। आंहा लोमजा ओंखारनायसो मोनबाय अखा सिजानानै। जि गोथाव मार मोदोमलायदों। जि गोथाव मार गोदैसिन गोमोनसिना जाबावा आखिनो सादों जोंना खोमसि मोनबाय मोना मोनाथाय जादोलायबाय। थाइजौ जाखांनानै उखैसोंसै आंहा अखादोंमोन बिरादनो जि गोजांनाय मोनबाय आं नै सुइटारसो गानलायदों। जेबो सुइटारसो गानलायनो। आं दायो ओंख्रि संसै लोगोफोरनो साराय जानखाबाय। बे जाहैबाय अन्थाइ बाजाब
सामब्राम ओरै बानलु बानलु जानो हाया एसे होमबा बुरजा दानिया सेनानै होबाय खुरिम जि लेथ्राखा ओमफ्राय जायगाया दुखिया मानसि मगै नाङा लोगोफोर अखा बांखा हानानै लेथ्रा जानानै दं फोसाबना फुगारनो मोनाखै ओमफ्राय ओंखाम जानबाय न'आनो जायाखै जोंना लेथ्राथार गेग्रेब गेथेब आं थाव होनोसै गिदिर साननाय जानो आं नायनो मोनाखै मोनायाव दैसो गोरादों फुङावसो फुङावनो थाबखौनो सिखारबाय जों थाव दुंजोब्बाय सामब्राम होनोसै रोखार मबाइलाव गेदेरगोन होबाय आं गियो नै बानलुखौ एवफाखानोसै आंना बेलेगसो फरमुलाया नोंथांमोनहा माबायदि संनानै जायो जों मिथिला आंबो मबाइल गाज्रि जागोनहाय केमेरा बेरदोंबा नै गावदां बेरनो मोनाबा गोजोना दे बेदर दरनैसो हरनाय नायग्रोदो होमबालाय ओंख्रि संग्रायानो होजोबदो दे नै एम्बु बेदरखौ एवबाय जोंना मेदामा जोंना ओंख्रिबो संनो गोरों दिनैसो फार्स्ट थाफैदों बे जोंनाव ओमफ्राय ओंख्रि संफैबावबायनो एवलायबाय जोंहा गोथाव जानोसैला नै आंसो संलायबाय संग्राया जोंना सोलायबाय थायो नै लोगोफोर एम्बु बेदरा मोनहांबाय जि दै ओंखारदों आरो संगासिनो नै मोदोमफ्रुलायनाय बिराद गोथाव जागोन बे गोथाव जानायाथ' जाखागोन आलासियानो माबा ओंख्रि आरि संनागिरबाय थायो साराया जाबाय लोगोफोर जोंना माबा आखाइ बायनायसो गाज्रि मोननाङा जालाया बावसो दोनलायबाय जोङो दाइन जोबसि मोनजाबा स्वामि एवनो नागिरदों स्वाबिन निउट्रिला आं ओरैनो होननायानो सामब्रामानो खामोदों लोगोफोरनि मेरी सासा इउ जाथार थांसै सोंदों बै स्टेमप्लाबलाय मोसालायोबो नै माबा ओंख्रि संनायानो हाथाय साल'ल' हरो हाथाय साल'नो सारजोब अन्थाइ बाजाब होबाय दायो ओंख्रिया मोनसिगोन दे होजोबदो थाव होबाबो नै थाब खायो एसेल'थार उदैसो गाज्रि जालांसिगोन ने जि गेब्लेजोब्बायसोहाय दै बांद्राय होबायना आङो लोगोफोर मोनबाय एम्बु बेदरा ओमफ्राय बोरैबा बुगब गब नुदों बिदि नङा कालारा लाइट होदोंना आङो मोनबाय दसे थानानै जानोसै नै लोगोफोर ओंखाम जानोसै दायो दे जानायग्रो गोथाव सैमायाबो नुवाखै बिदिनोखा बियो नै सुप्रिया ओंखाम जाबाय खुरना होग्रोबाय आं उखैबायनो दे रायलायहरद' आं जाबाय थानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय मबाइला जिलायाव हर थाफैबाय बाव दे जादो मोनसे खावसे जानोसै माखौ जायो जाग्रो दोनजाखाया बेयो गाबोन बोरैबासो जागोन
그 소만 빵친자 아니 실든 어슬라바이 다이렉 잠비 이거 너무 슬라바야지 않을까 이까 좋다 और जेब नङा बादामखौ जा बादाम दं ओरै देखायोलाय ओरैजाय मबाइलाव दे मबाइल खाथियाव हर केमेरा खाथियाव मानसिया थांग्रा गोजानाव जाबायदि जादो गोथाव नङा नङा सटारिम लादों सोरखि बायदिसो नुबाय मानसिखौनो दे जाबाव इसेबाव जाबाव खावसे जाखोनानै दोनजोबबाय नै आङो लोगोफोर होनलाय बे एखेसो नामा नै केसार दं नै केसारिया दे गुड नाइट होनदो गुड नाइट बाय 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 नोंना बिदि जायो